आप लोग को ऐसा लग रहा है जैसे कि वाईबीवाई भाग रहा है। अभी वाईबीवाई ने एक बहुत बड़ा इवेंट करने जा रहा है नॉर्थ ईस्ट बेसिस में। पूरा नॉर्थ ईस्ट में जितना लोग है, जितना लोग ज्वाइनिंग हुआ है, ये सब को लेके एक बहुत बड़ा इवेंट करने जा रहा तो हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। तो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय बा सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। तो लोगोफोर जायखियानो जादों नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर आं आरो बांद्राय गोबाव खालामबाय थाला, नोंथांमोननि सेरावहाय सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ, नङा होमबा दोनथ' बिदिब्ला। तो लोगोफोर भिडिअआ बेनोदि नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर बेनो नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअआ जायफोरानोखि वाईबीवाई ट्रेन्डिं फाउनाव हाबनानै दङ, नोंथांमोनाहाय बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ इम्परटेन्टसिन। मानो होननानै बुङोब्ला दायो नोंथांमोननि सेरावहाय जिथु वाईबीवाईनि जिथु ग्रेट आपग्रेड सुबुङा गावनि भइसजों रेकर्ड खालामनानै बिथाङा आपलड होदों बा नटिस होदों नोंथांमोननि सेरावहाय, नङा होमब्ला लोगोफोर। तो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामनानै नायनाङा। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना जोबजासिम बुजि मोननाय नङा बिथाङा दि मादि बाथ्रा बुंदों आरो मा बाथ्रा फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरावहाय। दायोदि गोबां सुबुंनियानो उइड्रलनि प्रब्लेम जागासिनो दङ, गासैनि सुबुंनियाबो पेन्डिं जागासिनो दङ आरोना लोगोफोर। सोरबा गोबां सुबुङानो बे वाईबीवाईआ दायो खारबाय माबाय होननानै गोबां सुबुंफोरा बुंदोंना। तो लोगोफोर बेखौनो लानानै नैबे बिथां ब्रादारा गावनि भइसजोंनो ओरैबायदि क्लियारलि नोंथांमोननि सेरावहाय फोरमायना होदों आरोना लोगोफोर। तो लोगोफोर आं आरो बांद्राय गोबाव खालामबाय थाला, बिथांनि बे भइस रेकर्डनि कलखौ आं नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोलांनो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। A few moments later. है। आप लोग को ऐसा लग रहा है जैसे कि वाईबीवाई भाग रहा है। अभी वाईबीवाई ने एक बहुत बड़ा इवेंट करने जा रहा है नॉर्थ ईस्ट बेसिस में। पूरा नॉर्थ ईस्ट में जितना लोग है, जितना लोग ज्वाइनिंग हुआ है, ये सब को लेके एक बहुत बड़ा इवेंट करने जा रहा है। ये अगस्त 7 तारीख को जो हम लोग का फर्स्ट मंथ का इवेंट जो था वो कंप्लीट हो गया। 4 वीक में अनिराम जी ने चार कारें मिला उनको, एक रेंज रोवर मिला। उसके बाद काफी सारे लोगों को मोबाइल, बाइक्स, ये सब पैसा तक मिला। आज तक वाईबीवाई ने किसी का साथ थोड़ा सा भी गद्दारी कुछ नहीं किया है। एक बार पे कुछ टेक्निकल इशू की वजह से जो प्रॉब्लम आया, उसके लिए आप लोग इतना बड़ा इशू बना रखे हो। ना सोने देते हो, ना खाने देते हो, ना टॉयलेट जाने देते हो। बार बार मोबाइल स्विच ऑफ हो रहा है। क्यों पता है? आपकी फोन की वजह से। मैं आप लोग को हमेशा बोलते हुए आया हूं कि वाईबीवाई किसी को रुलाएगा नहीं, किसी को कोई भी नुकसान नहीं पहुंचाएगा, कभी भी। याद रखिएगा, वाईबीवाई कोई मरने वाला कंपनी नहीं है। ये क्रिप्टो करेंसी वाला का है, ये ब्लॉकचेन टेक्नोलॉजी का है। वाईबीवाई मरने के लिए नहीं आया है। बाप हमेशा बाप होता है। काफी सारे लोग बदनाम करने की कोशिश करता है। मैं आप लोग को एक क्लियर कर देना चाहता हूँ, ये जितना भी न्यूज पोर्टल वगैरह वगैरह जो चिल्लाते रहते हैं ना, ये लोग घूसखोर होते हैं। ये लोग पैसों के लिए चिल्लाते हैं। वाईबीवाई चाहता ना सबको खरीद के रख सकता है, लेकिन आपका पैसा आप ही को देगा, किसी को खरीदेगा नहीं। तो आपका काम क्या है? धीरज रखना है, आपको पेशेंस रखना है। ये सिलापत्थर का जो एमईएस में से एमईएस का एक आर्मी का बंदा है, वो भी मुझे इतना बार फोन कर रहा है। मतलब हजारों हजारों के तादाद में लोग मुझे फोन कर रहे हैं। क्या मैं इंसान नहीं हूं? आप लोग इतना फोन करके मुझे परेशान करते हो, इतना फोन करके परेशान करते हो। क्या मैं गया था आपका घर घर से पैसा लाने के लिए?
आपने आपका गूगल पे का पासवर्ड नहीं डालता तो क्या मैं छीन के लेके आ पाता? आप लोग कुछ भी करने से पहले ना सोच लीजिएगा एक बार। वाईबीवाई ने कुछ सोच समझ के कुछ कदम उठा रहा है, पूरा दुनिया का जो गरीब लोग हैं उनके लिए कुछ कदम उठा रहा है, शायद वो गलती कर रहा है। आपको दो थ्रेड देने का मतलब भी हम लोग ने इतना बार आपको समझाने के बाद भी आप लोग को बार बार वही एक क्वेश्चन का आंसर देते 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 थक चुका हूं। मैं भी इंसान हूं, आप ही जैसा मैं भी खाना खाता हूं, आप ही जैसा मैं भी सोता हूं। अब क्या हो रहा है पता है? मैं आपसे बीमार हो गया हूं। मेरा आंखों का प्रॉब्लम फिर से निकल गया है आप लोग की वजह से। उसका पूरा जिम्मेदार आप लोग हो। मेरा बीमार होने का पूरा जिम्मेदार आप लोग हो। आप लोग के लिए बीमार हुआ है। दोबारा मुझे फोन करने से पहले 1000 बार सोच समझ के फोन कीजिएगा। मैं आपको जबरदस्त नहीं कर रहा हूं और करूंगा भी नहीं। रहना है तो रहिएगा, नहीं रहना है तो आपका ऊपर है। सुबह से अभी तक ना खाना खाने का चांस मिला है मुझे, ना सोने का चांस मिला है मुझे। इतना तो हगने के लिए जाने तक का टाइम नहीं मिला है मुझे आप लोग का फोन अटेंड करते करते। आप लोग की वजह से ना आज सुबह से मैं बुखार में हूं, 110 फीवर लेके घूम रहा हूं। इतना ही समझदार हो आप लोग। एक एक आदमी 100 बार फोन किए हो आप लोग ने। एक बार जब समझा दिया हूं उसके बाद फिर से आप लोग फोन करके मुझे परेशान करते रहते हो। आपको वाईबीवाई का कम्युनिटी ग्रुप है, उस कम्युनिटी ग्रुप में जाके आप अंदर में जाके देखिएगा, वहां पे पूरा मैनेजमेंट का नंबर है। वहां जाके आप नंबर निकाल के मैनेजमेंट को भी आप लोग मैसेज कीजिए, मुझे नहीं। मैं नहीं चाहता हूं कि आप लोग को कोई परेशान हो। मैं हमेशा बोलता हूं जो भी आप लोग का प्रॉब्लम होता है आप लोग का साथ में हमेशा आप लोग को हर एक प्रॉब्लम का जो सॉल्यूशन निकाल के देने का कोशिश करता हूं। उसके बाद भी आप लोग मुझे परेशान करते हो, इतना परेशान करते हो ना। तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला निश्चय बुजि मोनखाबाय बिथाङा मा बाथ्राजों बुंलांखो बा मा बाथ्राजों फोरमायलांखो नोंथांमोननि सेरावहाय आरो बोरैहाय बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय बिथाङा क्लियारिफिकेसन होलांनानै गालांखो नङा होमबा लोगोफोर। आरो जायफोरानोखि नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ आरो फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो गासैखौबो बुजि मोनजोबगोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर थारैनो नंमारगौ बिथां बुंनाया। जाय सुबुंखौनो जेनेबा माबा मोनसे खामानि मावनो थांनायनि आगोलावनो बिथांमोना गावनि फारसे बिथांमोननि एप्सनि फारसे थारैनो क्लियारि बुंनानै होखायो आरोना। नोंथाङा जुदि हाबनो गोसोबा हाबजागोन, जुदि हाबनो गोसोखौ बे हाबनाङा होननानै रावखौबो बिथांमोना जबरदस्ति बुङा बा गोबां सुबुंफोरानो बुङा आरोना। जायफोरानोखि आपलाइन बिथांमोना बुङा, मानो होननानै बुङोबा उननि भबिष्यतनि बाथ्राखौ बिथांमोनाबो सानखानानै बुंखायोना नालाय। ओंखायनो दायो बिथाङाबो बुंनाया सैथो। आरो जायफोरानोखि आपलाइना बिथांमोना डाउनलाइन बा जायफोरनाखि जयनिं जागोन बिथांमोननि सेरावहाय थारैनो बुंनानै होखायो बोरै ओरै खालामनांगौ, ओरै खालामनांगौ, अब्लासो बिथांमोना बेफोरबायदि जयनिं खालामनो हायो, बेफोरबायदि माबा खालामनो हायो नङा होमबा। जयनिं जानायनि आगोलावनो निस्सय जायफोरा जयनिं जागोन बिथांमोना निस्सय गावनो सानग्रोनांगौ नङा होमबा। खननै नङा 100 बारखौ बिथांमोना सानग्रोनांगौ जयनिं जानाया मोजां जागोन ना जाया नङा होमब्ला। आरो बियो अराय थागोन ना थाया बेखौ साननानैसो नोंथांमोना जयनिं जानांगौ। आरो जायफोरानोखि जयनिं जायाखै बिथांमोना जायफोर जयनिं जानाय सुबुंफोरखौ जानला मोनला बुंनानै खुनु दरखार गैया नङा होमबा लोगोफोर। आंबो नोंथांमोनखौ जायफोरानोखि बेफोरबायदि भिडिअ मा होनो
YBY FKB बेफोरबायदि जायखिजाया ट्रेन्डिं एपआव हाबदों बिथांमोना नङा होमब्ला आंबो बिथांमोनखौ जेबो बुंनो थाङाखै बा नोंथांमोननि सेरावहाय आंबो गाज्रि नटिसबो होनो सानाखै आरोना जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बन्द' जानाय माबा जानाय गोबां सुबुंफोरानो जायफ्रानोखि हाबदोंमोन बेफोरावहाय बिथांमोना गावनि फारसे गोबां रां इनभेस्ट खालामनानै दं नालाय बिथांमोना डाउन जादों थारैनो बन्द' जागोन ना जामारा बिथांमोना नङा होमब्ला गोजौनि आपलाइननि फारसे नटिफिकेसनखौ बिथांमोना जिहेतु डाउनलाइनफोरा मोननो थाङा नालाय ओंखायनो जेनेबा आं जाहाथे आंनि भिडिअखौबो बिथांमोना निस्सय नायनानै एसेखौ बुजिनानै लागोन जाहाथे होंगो दोंगो जाया होननानै साननानै आंबो नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामो बा लाबोयो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आंबो जुदि नैफोरबायदि भिडिअ लाबोनाय माबाफोर गेना गोरोन्थि जुदि जादोंबा नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो अराय समनि थाखाय नङा होमब्ला स' लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोना जुदि नैबे आंनि चेनेलावहाय जुदि गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोबनायाव लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो मानो होननानै बुङोब्ला आं आरो नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदिनो जुदि गोदान भिडिअ जुदि लाबोयोबा नोंथांमोननि सेरावहाय गिबि आपडेट सहैयो बेनि थाखाय नोंथांमोना आरो बेल आइकनखौबो दाबायनानै लादो आरोना थ' लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय